दावबायथिलि दावजेंआव गोदान डायमन्ड रिजर्ट मुंनि रेस्टुरेन्ट बेखेवदों। दावबायारिफोरनि थाखाय बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खरामर साहा बागान सेराव थानाय आरो कुन्दुरबिल ओनसोलनि गोजोन आरो समायना मिथिंगायारि दावजें दावबायथिलि एबा लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव दावबायारिफोरनि सुबिदाखौ नोजोर होनानै गांनाय उखैनायखौ सुफुंनो आरो गोजोनग्लाय होनो बे मोनसे गोदान डायमन्ड रिजर्ट मुंनि रेस्टुरेन्टखौ बेखेवबाय। गोबाव समनिफ्राय बे दावजें दावबायथिलियाव एबा लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव दावबायारिफोरनि थाखाय गंसे मोजां रेस्टुरेन्ट एबा हटेलनि गोनांथि जानानै दंमोन, जाहाथे दावबायारिफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो। नाथाय बे आंखालखौ दिनै अदालगुरि जिल्लानि खैराबारि ओनसोलनि कमलाकान्त बर'नि फिसाज्ला असुत बर'आ सुफुंनो आरो बरायनो आबुङै साखाफारा। मख'जाथावदि मिथिंगायारि समायना नुथायजों लोगोसे बे रेस्टुरेन्टआव चाइनिज फास्टफुडजों लोगोसे ओंखामनि अर्डार आरो गोबां गुबुन गुबुन रोखोमनि जानाय लोंनायनि सुबिदा दङ। बेनिखायनो साफ्रोमबो दावबायारिफोरखौ डायमन्ड रिजर्ट रेस्टुरेन्टआव दावबायनायजों लोगोसे दावजें दाव दावबायफैनो खावलायो रेस्टुरेन्टनि बिगोमा असुत बर' बिथाङा। दिनैनि जितु रेस्टुरेन्ट खुलिबाय, बेयाव फैनानै जितु दावजें इक'टुरिजम दंखायो, दावजें प्लास दावजें GFMC, बेयाव फैनानै जाहाथे रायजोफोरा टुरिस्टफोरा फैनानै जाहाथे बेयाव जानाय फैनानै जाहाथे गोजोननानै थांनो हायो, जानाय लोंनायखौ मोननानै। बिदि हिसाबै आं बे दावजें माने डायमन्ड रेस्टुरेन्टनि अनार, बिनि सायाव सोनारगोन बिथाङा बेसेबां माने टुरिस्टफोरखौ बेसेबांहाय हुस्रहा खालामनो हायो, सिबिहोनो हायो। बिथाङानो सम्पुर्ण भाबै बिथांनि दायित्व दङ, बिथाङा टुरिस्टफोरखौ जाहाथे सिबिना हरो आरो। बेनिफ्राय मस्ट वेलकाम बिथांखौ जों माने जोंनि जितु दावजेंनि जितु सिमां, दावजें जितु इक'टुरिजम GFMC, जाहाथे बे GFMCखौ जाहाथे जों माखासे इनभाइरनमेन्टखौ बेयाव मानसि फैबासो जों बेयाव गथ'फोर दोननो हागोन, बिथां गथ'फोरखौ जों जाहोनो हागोन। जों लामायाव एसेबाबो जों फिस लागोन रायजोनिफ्राय थांनाय फैनाय बेयाव फैनायनि थाखाय, जाहाथे जों माने बेयाव बे दंफांफोरखौ जाहाथे जों गायनानै आरो बेयाव सिकिउरिटि जों माने होनो हायो। बिसोरनि थाखाय जों बेफोर फैसाखौ जों बाहायनायनि मोनसे प्लेनिं खालामना दङ आरो। जासिगोन जों आरो भबिसतबो जों माने बे कटेजनि जों सिमां नुना दङ, जों बेखौबो मावगोन, जाहाथे मोनावबो जाहाथे हल खालामनो हायो, बेबायदि प्लेनिं दङ। गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो हामग्लायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामदोंमोन गोबाव समनिफ्रायनो जे बेयाव बिदि जानाय एबा लोंनायनि थाखाय टुरिस्टफोरनो एबा दावबायारिफोरनो माबा मोनसे सुबिदा होनो हायोबा जोंबो गोजोननाय मोनो। आरो गोबां रोखोमनि बाहेरनि सुबुंफोर फैयो बेवहाय, बिसोरो फैनानै मालाबा जों माने जेबो सहायखौनो खालामनो हायि बायदि बिदि जानाय लोंनायनि खेथ्रआव गोबाङा जोंखौ बुंलाङोमोन जे जों उमुगनिफ्राय फैदों तुमुगनिफ्राय फैदों, बेवहाय जानायनि सुबिदाफोर दंना गैया। दा बेफोरखौहाय जों गोबां दुखु मोनोमोन, नाथाय समनि फाखनावहाय जों बिदि जेबो सुबिदा होनो हायिलाय दिनै बे रंजालि बैसागुनि समावनो जोंनि नैबे फंबायमोना जोंनो मोनसे बिराद मोजां मोनसे गिफ्ट होननानै बुंजायो दावबायारिफोरनि थाखायबो एबा जों। आरो दा आं इनचार्ज हिसाबै स्पेसियेलि आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों, जाहाथे मोजाङै आगबारायलांनो हायो। दाथ' बयखौबो जों बुंनो सानो जे दावबायारिफोरा दा साननांगौ जेबो गैला एबा सिन्था खालामनांगौनि जेबो बाथ्रायानो फैला। मानो होनोबा डाइरेक्ट बेयाव फैनानै जानायनि लोंनायनि बेबस्था बेयाव अलरेडि थिग जाखाबाय। माने स्पेसियेलि आं असुत बर' फंबायखौहाय थेंक्स होदों जे बिथाङा बेयाव फैनानै जोंनि गेजेरावहाय ससियेलिस्ट हिसाबै एबा बिजनेस हिसाबै बिथाङा दिनै खामानिखौ आगबारायबाय। दावबायारिफोरनि थाखाय बेसेखिनि खामानिखौ मावनायनि थाखाय आं स्पेसियेलि बिथांखौहाय गोजोननाय बावहरनाय थाबाय। दा गिबियावनो आं वेलकाम खालामो गासैखौबो, जोंनि गासैबो माने बे टुरिजिम बा नोंथांमोना मिथिखायो टुरिजिम जायगायाव बेरायनो मोजां मोनो, जिहेथु आरो
बे मोनसे समायना रमायना रैखाथि दं एबा जोबोद समायना प्लेस मोनसे स' रायजोफोरा मिथिखायो दाउजें होनबाथाय दा थेवब्लाबो आं दा रायजो राजानि थाखाय जेसेबां हायो बेयाव टुरिजिमनि मानसिफोरखौ बा बेरायनो फैनाय मानसिफोरनो थाखाय जेसेबां हायो जाहोनो लोंहोनो जिरायनायखौ एसे मोजाङै सुबिदा खालामनो थाखाय आं रेडि थियारि जागासिनो नाथाय समनि फाखनाव एसेबां फेसिलिटिस होनो हायाखैब्लाबो आं जानाय लोंनायखौ दिनै बेखेवनो हाबाय स' बिनिखाय आं वेलकाम खालामो गासै रायजोखौनो जाहाथे बेयाव बेरायनो फैनायफोरा जाहाथे जाया लोङानो जाहाथे थाङा बा एसे जिरायनानैबाबो थां थ' बिनि थाखाय आङो वेलकाम खालामो आरो गासैखौबो दासिमाव आं दिनै बर्थमान दिनै बैसागो फोरबोनि 2 खालाराव आं बेखेवबाय स' आङो दिनैनिफ्राय फास्ट फुड आइटेम जेरै चाइनिसनिफ्राय गासैबो जेसेबां हायो चाइनिस इण्डियान फुडखौ आङो जाहोनो माने एभेलेबेलखौ खालामनाय जादों आरो ओंखामफोरनि सुबिदाफोर ओंखामखौ बिदि जों जेब्ला एसे गोजाननि आलासि फैगोन बेबायदिखौ अर्डारिं हिसाबै लागोन अर्डारिं फुडआव गोलैयो बियो माने जों बिखौ माने एभेलेबेल खालामाखै थेवब्लाबो जों अर्डारिं हिसाबै लाखिदों आरो बेखौ दा जितु रेस्टुरेन्टनि नामा डायमन्ड रिजर्टनि नामाव दोङो गिबियावनो सरि माने आं दा रिजर्ट होनबाथाय जोबोद गिदिर जायो रिजर्टनि प्रजेक्टखिना जाजोबाखै आं जेसेबां हायो थाबनो बानायनो नाजादों आरो अब्लाबो दिनैनिफ्राय आङो बे रेस्टुरेन्टखौ जागायबाय आरो जाहाथे दावबायारिफोरखौ बरायनो थाखाय रेडि दावबायारि जोंनि बे गासैबो सुबुं यं जा गासैबो सोद्रोमायानो माने दावबायारिफोरनि थाखाय माने सुबिदाया जाबाय आरोखि दिनै आंनि जेनेबा फिसाज्लाया बेयाव फैनानै बे रिजर्ट एबा रेस्टुरेन्ट खामानियाव जितु आखायाव लाबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै 2 बैसागो देवबार सानाव माने गावखौनो बे मोनसे गोजोननाय मोनदों आरो भबिष्यताव जिखिना रेस्टुरेन्टनि खामानि मावनो गोनां बा रिजर्टनि खामानि मावनो गोनां बेफोरखौ आं हाजासे आंनि जायनो माने हेल्प खालामलांगोन होननानै आं सानदों आरो आं उदालगुरि जिल्लायानो जोंनि उदालगुरि जिल्ला लासोआ जाहैबाय खैराबारि साब डिभिजना जाबाय भेरगाव आरो PS जाहैबाय खैराबारि आरो गामिया जाबाय बरबालि सिथा गोबां गुबुन जायगानिफ्राय दावबायारिफ्रा बिथांमोना फैगोन बिथांमोनखौ बरायनो थाखाय माबायदि रेडि नोंथां निस्सय माने दा जों लासै रेडि जागासिनो दङ जिहेतु जों दा जागायजेनसोथो दिनैनिफ्राय बेनिखाय जाहाथे बे टुरिजिमफोरा जेबो असुबिदा मोना बे हिसाबै जों लासै निजायखौनो जों तयारि खालामलांगोन आरो निस्सय 100% सापर्ट दङ आरो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन